खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि जनजातीय गौरव दिवस भगवान बिरसा मुंदानि 150थि जोनोम सान फालिदों। बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि बानजायनायाव बे जनजातीय गौरव दिवस भगवान बिरसा मुंदानि 150थि जोनोम सानखौ फालिनाय जायो। नंगौ, बे जनजातीय गौरव दिवस भगवान बिरसा मुंदानि 150थि जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारिखौ बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि बानजायनायाव सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय मावखुलियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि अएसडि सुक्रेश्वर गयारिनि मासि सामलायनायाव भगवान बिरसा मुंदानि सावगारियाव बिबार बावजेनो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बिफां फुलि गायनाय हाबाफारिबो लानाय जायो। बिफां फुलिखौ गायजेननानै होयो खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारीजों लोगोसे सानजारां लकेश्वर ब्रह्म आरो नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा। हाबाफारियावनो बाहागो लाबावो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर', नेहाथारि प्रान्जिता बर', बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि बिथांमोनजों लोगोसे गोबां बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। भगवान बिरसा मुंडानि 150थि जोनोम सान बेखौ जनजाति गौरव दिवस हिसाबैहाय भारत सरकारा नरेन्द्र मोदी गाहाय मन्त्रि मानगोनां बिथांनि दैदेननाय सोरखार बिथांनि बिथोन बायदिहाय दुलाराय भारतआव गंफ्रोमबो रायजोआव जेरै आसाम रायजोआवबो जोङो दिनैहाय फालिनायनि जि मोनसे हाबाफारि खुंथायनि जानानै जोङो बर' कछारी अनसाय गाव खुंथायनि जानानै दिनै फालिनो गिबि खेब बुंनांगोन फालिनो सिगांदों जोङो जों एसे आगोलाव बिथांनि मुङैहाय जोङो आलारि बाथि सावनानै बिबार माने दायनैसो जोङो बावबाय मान हिसाबैहाय। दा बेनो बाथ्राया बेजों लोगोसे जोङो जोंनि आसामावबो उदांस्रिनि थाखाय जुजिलांनाय बा ट्राइबेल हारिनो बिहोमा होलांनाय जोंनि गेदेमा सुबुंफोरनोबो सोरखारा बिथोन होनाय बायदि आसाम सोरखारा बिथोन होदोंमोन जे ट्राइबेल दैदेनगिरिफोरनोबो हायोबा मान बावफानांगौ। दा बे हिसाबै जोङो रुपनाथ ब्रह्म, भीमद देउरि लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनो जोङो मुङावबो दिनैहाय बिबार बावबाय फुंबिलिनि बे गोथार समावहाय। दा बाथ्रा बे भगवान बिरसा मुंडाया सोरमोन बबेनिमोन बे बाथ्राफोरखौ जोंनि बर' हारिनि बा आसामनि ट्राइबेल माहारि बुंनो थाङोबा गोबाङानो मिथिया जानो हागौ। जोंबो गोदानैसो बिजेपिआ सोरखाराव फैनाय उनावहाय जे मोनसे खाबु होदों जाय गेदेमा सुबुंफ्रा ट्राइबेल हारिनि थाखाय बिहोमा होलांदों जिउ बावलांदों बे सुबुंफोरनि सायाव मोनथिनाय खाबु जोङो मोनाखैमोन। नाथाय नरेन्द्र मोदी मानगोनां गाहाय मन्त्रि भारत हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा बे खाबुखौ जोंनो होदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। आरो आसामावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंखौ दैदेननानै बा जोंनो बिथोन होनानै जाय खामानिखौ मावहोदों बेनि थाखाय बिथांमोननो जोङो साबायखर बावथारनांगोन। गुबैयैहाय बिरसा मुंडाया बावहायनो जोङो रोखा खोन्थाखानाय जादों 1875 मायथाइ दिनैनि बे 15 नभेम्बरावहाय जोनोम जादों आरो बिथाङा बारा गोबाव जोराखै। बियो 25 बोसोर बैसोआवनो रांचीनि सेन्ट्रेल जेलावहाय जिउ जोबथाहांबोनो गोनां जानाय बे बाथ्रा। ओरैनो बिथाङा 1900 मायथाइयावनो आरो 9 जुनावहाय जिउ गोमानांनो गोनां जायो। दा बिथांनि सोमोन्दै दा दसे उनाव जोङो एसे गुवारै सावरायनायनि मोनसे हाबाफारि दङ, बावहाय बाहागो लानाय जागोन। दा बाथ्रा बेल' मानसिनि जिउखौथ' गोबां बोसोर दोननायजोंथ' सुनायनाय जायानो बेसेनखौ, बिनि मावलांनाय खामानिनि सायावसो जोङो बेसेनखौ सुनायनाय जायो। ओंखायनो बुंनाय जायो मेन लिभ्स इन डिड्स नट इन इयार्स होननाय बाथ्राफ्रा बावहाय फैयो। बड'फानि बाथ्राबो बावहायनो गोरोबो। दा जायखि जाया बिथांमोनहा जाय बिहोमाखौ होलांदों बा ट्राइबेल हारिनि रैखाथि मोनथानो थाखाय हा हुनि धोरोम आसार खान्थिफोरनि गोबां बाथ्रा बावहाय दङ, सोलोंथाइनि बाथ्रा गोबां बावहाय हाबनानै दङ। दा बे बाथ्राफोरखौ जोङोहाय बयबो मिथिनांगोन, खाबु लानांगोन आरो बिथांमोनहा जोंनि मोनसे बुंनांगोन लामा दिन्थिगिरिमोन आरो जोंनि थुलुंगानि फुंखा होननांगोन बिथांमोनखौ साफा। दा जोङो हानायसेबां नाजालांनि जे फैगासिनो थानाय समावबो
इयुन जोलैफोरनो जोङो बिथांमोननि मावलांनाय हाबानि सायाव जोङो बेखेवनानै बा फोरमायनानै रोखा खालामनानै बयखौबो मोनथिहोनांगोन आरो बयबो बिथांमोनबादि हारि माहारिनि थाखाय बा हादोरनि थाखाय जुजिनानै बिहोमा होलांनो हाथों बे मिजिंजों जोङो जोंनि इयुन जोलैफोरनो लामा दिन्थिनांगोन बा मोनथिहोनांगोन बेखौनो आङो फोरमायनो लुबैयो। सार मोनद' हारिनो इस्टि होनो थांगासिनो दं बेनि सायाव मा बुंनो? राजखान्थिनि बाथ्राखौ दिनै आङो बुंनो लुबैयाखै। बे राजखान्थिनि बाथ्रा आरो गोजौआव मा जादों जायाखै बेखौथ' आं नैबेहाय थानानै बेखौ रोखाबो बुंनोबो आंनि थाखाय बेयो आंनि आवथायाव बेयो आं बुंनांगोन थिग जानाय नङा बायदि आं मोनो। ओंखायनो आं बेनि सायाव आरो दिनैनि जि मोनसे बे बिरसा मुन्डा भगबान बिरसा मुन्डानि जोनोम सानावहाय आं राजखान्थिनि बे जेथो गोनां बाथ्राखौ बुंनानै आङो देबोर फोनांनो साना। उनफ्राव माने रायज्लायजागोनखौ आङो नोंथांमोननो फोरमायबाय बेखिनि। थेंक इउ। दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि धेमाजि जिल्लानि नैबे आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्ट एक्स बिल्ड वेलफेयार ससाइटिनि अफिसनि लांगोनायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दैदेननायाव भगबान बिरसा मुन्डानि जानाखि 150थि जोनोम सान बे जोनोम सानखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा जनजाति गौरब दिबस हिसाबै मानिबोदों बा खुंबोदों। देग्लाय थांनाय बोसोरफोरनिख्रुइबो साबसिन आसाम सरकारा बेखौ अर्गेनाइज खालामदों। जनजातीय जानाय गौरब दिबस बेयो जिहेतुके 150 बार्थ एनिभार्सारि अफ भगबान बिरसा मुन्डा। जों मिथिगौ भगबान बिरसा मुन्डाया बेनि जानाखि बिहोमा होलांनाय बेनि जानाखि ब्रिटिशनि कलनियालिज्म समाव ब्रिटिशजों बोरैहाय जुजिनानै गोग्लैसोना थानाय जानाखि ट्राइबेल माहारिफोरखौ भारतआव एबा बिसेसकै गावनि जायगा दानि जानाखि झारखन्ड बेहाय झारखन्ड रायजोआव बेयो बिराद मोनसे सेंग्रा बैसोआवनो ट्राइबेलफोरखौ गावसोरनि ओनसोलनि ट्राइबेलफोरखौ फोजाखांदोंमोन आरो ब्रिटिशनि जानाखि डमिनेन्स ब्रिटिशनि जानाखि जाबसिना होनाय जानाखि नेमखान्थिफोरनि उलुथायै बिथाङा फाइट खालामबोदों जुजिबोदों आरो बिथाङा देरहासार जाबोदों। मोनसे समाव बिथांनि जानाखि बिहोमाखौ मिथिनानै बिथांनि जानाखि फल'वार्सफोर खाथिनि माने गोरों गोरा आरो बे रायजोनि गोरों गोरा बिथांमोना बिथांखौ भगबान होननानै गाबज्रिदों। बियो सासे भगबाननि रुपाव फैनाय, ओंखायनो जोङो बेखौ भगबान होननानै गाबज्रिनांगोन। ओंखायनो बिथांनि बिरसा मुन्डानि आगोलाव बिथाङा बे भगबान बिमुंखौ रायजोफोरा होनाय जादों। दिनै जोङो भारत सरकारा जाखिनि बिनि मुङाव बे जनजाति गौरब दिबसजों लोब्बा लाखिनानै गोबां मोनसे जौगालु सेन्ट्रेल सेक्टराव गोबां मोनसे स्किम जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय फोसावदों बा थांनाय दिनफोराव मावबोदों आरो दिनैनिफ्राय रासिन बेखौ जरदारै माने फोसावदों। आरो बेखौ आसाम सरकाराबो भारत सरकारजों आसामनि ट्राइबेलफोरनि थाखाय गोबां माखासे स्किम्स जौगालु हाबाफोरनि थाखाय फोसावदों। जोङो मिथिनो हादों जोंनो जाखिनि आसाम सरकारनि जानाखि टकिं पइन्ट बे टकिं पइन्टआव स्पष्टयै बुंनाय जादों आसाम सरकारा मा मा मावगोन ट्राइबेलफोरनि थाखाय, भारत सरकारा मा मा मावगोन ट्राइबेलफोरनि थाखाय। दिनै आङो गोजोनदों नैबे सानजारि नोगोरनि जानाखि सिमेन्ट सापरियाव बिथांनि जानाखि जोनोम सान आरो जनजाति गौरब दिबसजों जाखिनि हाबाफारिफोर जोंनि काउन्सिला लानाय बे हालामनि गासै बर' माहारियारि आफादफोरजों आरो आगोलनि आरो दानि दैदेनगिरि बिथांमोनजों जयै जों जाफोर हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि मोनसे हाबाफारिया जाहैबाय दंफां गायनाय। आं दिनै काउन्सिलनि जानानै बे हालामनि जानानै आरो जोंनि बर' फिसाफोरनि जानानै फांसे दंफां गायजेननो मोननायनि थाखाय भगबान बिरसा मुन्डानि नामै आरो जनजाति गौरब दिबसनि आं जोबोद गोजोनदों। आं आसा खालामो फैनाय दिनफोराव आरो बेफोर हाबाफारिखौ आरो साबसिन आरो गोजौसिन लांनो हायो। गोजोनथों। जोंनो स्पष्ट खालामदों बर' माहारियारि आफादाल' नङा, जोंनि बर' ट्राइबेलफोरा ट्राइबेल संघानो हक CC2आनो हक आरो जोङो जेबोखि थाया मानो जोङो बेनि मोनसे समाधान जाजानायखौ जों लुबैदों।
बेनि समाधान जानो नाथाय जोङो बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय खुनु खति जानो मोना खुनु पद्यआव खति जानो मोना थाखानाय जानाखि लिस्ट बे लिस्टआव हाबनो मोना बेखिनिखौ बुंबोबाय थानाय जादों आं आसा खालामदों आसाम सरकारा मोनसे सलिउसन बरनगोन मैयासिम चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों 25 नभेम्बर खालि मोनसे आसाम सरकारनि केबिनेट कमिटिनि रिपर्ट फैगोन बे रिपर्टआ मोजां मोनसे सलिउसननि लामा ओंखारगोन गतिके बेवहाय कुनु गुनु गोथो जायालासेनो बे समसिम नेनो बिथाङा थिनदों आंबो फोथायो 25 अक्ट' खालि जानाखि आसाम बिधान सभाया आरम्भ जागोन आसाम बिधान सभा आरम्भ जागोन बेहायनो रिपर्टबो बे समावनो रिपर्ट फैगोन होनना बुंदों बेखौ नेदोनि गोजोन्थों